फिसा गाहाय गाहायाव दंखायो फिथाइयाबो देग्लाय बारा फिथाइ गैया ने गावखाबाय दा नै जिदो बेसेबां बासिनारि नुयो लोगोफोर लामाया बे लामाया जों सिगां स्कुलाव फैबाय थाग्राब्ला बिदि नङामोन लोगोफोर बे लामाया दा गासैबो समायना जाजोब्बाय नै हाइरड जाजोब्बाय बेसेबां बासासिम नै गय लारि लारि सारि सारिनो न'आव थांगासिनो आं दा मोननोसै बारा गोलाव गैले नायनानै सोंबावो दा मानसिफ्रा औ बिदिखौनो डिजाइनखौ जारा मोनदों साइजनो गोमोनो माथो बारा रङानो नुवाखिसै दे गोजौ थिखोआसो खालारनो गोजौ थिखोनानै माबा हरै माबालासो साबसिन नुदोंमोन दहाय र' दाखेब र'